नों क'क्राझाराव थांफेरदों थांफेराखै? थांफेरदों बड'लेण्ड। क'क्राझारा जोंनि न'निफ्राय बबे दिगाव दं? सोनाबथिं। दिनैनि बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आं नन्दिताखौ मोननैसो गोरलै जिके सोंगोन। नन्दिताया आं सोंनाय सोंलुफोरनि फिननायखौ होनो हाया नायनोसै। नन्दिता दे बुंलाय, साना बबेथिं ओंखारो? सानजाहा। साना बबेथिं हाबो? सोनाबहा। गुबै दिगा मोनबेसेबां? मोनब्रै। दे बुंलाय। साहा, खोला, सानजा, सोनाब। आरोबो बुंलाय नन्दिता, आइ आफाखौ इंलिसाव मा होनना बुङो? पेरेन्टस। नोंनि मादार्सनि मुङा मा? सुसमिता बरगयारि। नोंनि फादार्सनि मुङा मा? बसुमतारी। नोंनि सिबलिंआ सोर? टुपु। टुपुनि गुबै मुङा मा? नन्दिनी बसुमतारी। नोंनि बैसोआ बेसेबां जाखो? 3 बोसोर। टुपुनि बैसोआ बेसेबां? 6 बोसोर बेबो। नों बबेयाव थायो? न'आव। नोंनि न'नि जायगानि मुङा मा? भकतपारा। नोंनि गामिनि मुङा मा? तितलिगुरि। तितलिगुरिया मा जिल्लायाव दं? उदालगुरि। नोंनि पस्ट अफिसा मा? भकतपारा। भकतपारानि पिन क'डआ बेसेबां? 784190। 7841? पिननि फुल फर्मआ मा? पार्सनेल आइडेन्टिफिकेसन नाम्बार। जोबोद मोजां। नोंनि सार्कोलनि मुङा मा? कलेगाव। नोंनि साब डिभिजननि मुङा मा? भेरगाव। नोंनि जिल्लानि मुङा मा? उदालगुरि। बिटिसिनि फुल फर्मआ मा? बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमाया सोर? हाग्रामा महिलारि। बिटिसिआव गं बेसेबां जिल्ला दं? गंबा। दे बुंलाय। चिरां, बाक्सा, तामुलपुर, क'क्राझार, उदालगुरि। नों क'क्राझाराव थांफेरदों थांफेराखै? थांफेरदों बड'लेण्ड। क'क्राझारा जोंनि न'निफ्राय बबे दिगाव दं? सोनाबथिं। जुदि क'क्राझारा जोंनि न'निफ्राय सोनाबथिं जायोब्ला उदालगुरिया क'क्राझारनि बबे दिगाव दं? दे बुंलाय। साहा। साहा नङाबा सानजा दिगाव दे गोसो लाखि। नन्दिता दे बुंलाय, नोंनि रायजोनि मुङा मा? आसाम। आसामनि राजधानिया मा? दिसपुर। नोंनि हादरनि मुङा मा? इन्डिया। इन्डियानि केपिटेला मा? निउ दिल्ली। प्राइम मिनिस्टारा सोर? नरेन्द्र मदि। जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारा सोर? हिमन्त बिश्व शर्मा। आसामनि एडुकेसन मिनिस्टारा सोर? रमेश बेगौ। वाव, जोंनि कान्ट्रिनि नामा? एसिया। जोबोद मोजां। भारतनि हादोरारि बिबारा मा? लटास। भारतनि हादोरारि दाउआ मा? पिकक। हादोरारि जुनारा मा? टाइगार। वाव, गोबां सोंलुफोर दंना नन्दिता? उनाव सोंबाय थागोन। जोबोद बोथोराबो गुदुंथार, थेवब्लाबो दिनैनि बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आं नन्दिताखौ मोननैसो जिके सोंबाय। दा नोंथांनि फिसाखौबो जोङो मोनसे सोंलु सोंहरनो नागिरदों। बेनि फिननायखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। सोंलुआनो जाबाय नन्दिताया सोंगोन नामा? ना आंनो सोंनोसै ना? सोंलुआनो जाबाय, जोंनि सानखराङाव मोनबेसेबां ग्रह एबा प्लेनेट्स दं? बेखौ नोंथाङा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। बिदिब्ला आसा खालामहरबाय नोंथांमोना जोंखौ अनसायगोन आरो गोदानै फैदोंब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसे जोंनि न'खरनो आरो जोंनि फिसा सानैनो बोर हरदो। बिदिब्ला नायबाय थादो नन्दिता के परिबार। एसेनो फोजोबबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।